NS Assam YouTube channel नोंथांखौ गासिबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो NRC आव दासान्दि माबायदि हेभि खामानि सोलिबाय थादों बेखौ एसे दिन्थिनो नागिरदों। दासान्दि NRC आव फेमिलि ट्री भेरिफिकेशन आरो बायोमेट्रिकनि खामानि सोलिबाय थादों। जानो हागौ नोंथाङा बेखौ मिथिखागौ। बायोमेट्रिकनि खामानिया जाबाय बे प्राय आधार कार्डजों समान। दा फै जों NRC नि भेरिफिकेशन जायगासिम आवगायलांदोनि माबायदि मानसि जादों नोंथांमोनाबो नायदो एसे। बे भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो बे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना होदो। दा फैदो जों भिडिअखौ जागायलांदोनि। फ्रेंड्स बे जादों बाक्सा जिल्लानि हेडक्वार्टार मुसलपुर। बाक्सा जिल्लानि हेडक्वार्टार मुसलपुराव बे जादों DRDA नि अफिस। बे नुनाय बिल्डिंआ जाबाय DRDA नि बिल्डिं। बेनि आगसिथिंबो मोनसे DRDA नि अफिस दंबावो बेयाव। फ्रेंड्स जों दा मानसिफोरखौ नुनाय बायदियै बेवहाय नुनाय मानसिफोरा जाबाय बांसिन मुसलमान हारिनि बे मानसि। बिसोरो खोन्थानाय बायदिब्ला बिसोर गोजान जायगानिफ्राय फैनो गोनां जादों। बबेनिफ्राय फैनो गोनां जादों जेरैहाय